खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 18 आगस्ट 2021 बुधबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गिलुं गिलुं मोनगोन। गोसोआव बेले बेजे साननाय फैगोन। गोबां मोननो हास्थायगोन। गोसोखौ दिनै जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। सोरबा सुथुरा गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। माबा नङा माबा मोनसे हेंथा नुजागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोजोननाय गैयै जागोन। जिंगाया बांगोन। गोबां खहा जानांनो हागौ। गोसोखौ दिनै गुलुं गुजुं मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंनाय नङा। देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। आयनिख्रुइ खरसायासो दिनै बांसिन जागोन। बेफार फालांगियाव मोजां नङा होनजायो। गोबां खहा जानांनो हागौ। बहाबा थाङोब्ला लामा सामायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया मोजाङैनो थागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा जोबोर आला खाला जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना जोबोर मोजां। बयजोंबो अनजागोन आरो गावबो गुबुनखौ अननो रोंगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौबो दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। गुबुनजों गोरोबनानै थानो रोंगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कर्कट राशि गिबि हांखो ड ड ह दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां नङा। गोबां खहा जानांनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाबखौ मोननो हागोन आरो बिसोरजों मोजां सोमोन्दोबो थागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान खामानिखौ एबा गोदान प्रजेक्टखौ मावनोब्ला गुबुननि सुबुरुन लानांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। गोबां धोन आरजिनो हागोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आयआ बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गावजों गाव गोरोबनो रोंगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै मोजाङैनो हान्थिनो हागोन आरो दावबायहैनोबो खाबु मोनगोन।
फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ दिनै जोबोर उसुखुथु मोनगोन। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। माबा मोनसे गोदान थांखि लायोब्लाबो गुबुननि सुबुरुन लानांगोन। मोजां सानखांनो रोंनाय नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां नङा। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो खामानि मावनोबो खाबु मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन नाथाय मोजां फिथाइ मोननो हानाय नङा। गुबुनजों बांद्राय राव दाबुं नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन आरो गुबुनजों गोरोन्थि सानजागोन। सोरजोंबा मेगन साखोमा जानो हागौ। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां मोननोबो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा मोगथाङाव जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोरखौ मोनगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नाथाय अब्लाबो खरसायाबो बांगोन। गुबुनजों बाख्नायजागोन। मोखाङाव मिनिनाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौ दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना बारा मोजां नङा। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोनि जिंगाया बांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि थाखाय मोजां खामानि मावनानै होनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ दिनै जोबोर आला खाला मोनगोन। गुबुननि बोसोन लानांगोन। धनु राशि गिबि हांखो ढ फ भ दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। बहाबा थांनो गोसो जागोन आरो मुलाम्फाबो मोनगोन। दावबायहैनोबो खाबु मोनगोन आरो दावबायनाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनोबो हागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव मान मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनांखौ दिनै मोननो हागोन। आरजिनाय धोनखौ दोनथुमनोबो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोब्राब खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। गोदान खामानि मावनो एबा जागायजेननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बयजोंबो गोरोबनानै थानो रोंगोन। बयनिबो अनसायनाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन।
कुम्भ राशि गिबि हांखो ग स स दिनैनि साना बारा मोजां नङा माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोसोखौ दिनै जोबोर उसाव बादाव मोनगोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो गोब्राब जागोन रांखावरियाव मोजां नाथाय नाङा फाङा खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोदान खामानिखौ दिनै आखाइ होनो हागोन एबा जागायजेननोबो हागोन गुबुननि सुबुरुन मोनगोन ससियेल मिडियायाव जेबो कमेन्ट होयैआनो मोजां नङाब्ला गुबुनजों गोरोन्थि सानजागोन आरो गोरोन्थि बुजिजागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन मीन राशि गिबि हांखो ड स दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन आयआ बांगोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन बयजोंबो अनजागोन आरो अनसायजागोन गुबुनखौ गावबो अननो रोंगोन गोसोनि साननाय आरो लुबैनायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन जायखि खामानि मावाबानो दिनै मोजाङैनो मावफुंनो हागोन आरो जाफुंसारगोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन दिनैनि राशि फरायनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो लोगोसे जाहाथे नोंथांमोना लाइक खालामो आरो शेयार खालामो एसेनोसै गोजोन्थों।